저게 샷존다 봐 양식 잡아라니 어라니 뭐야시 하바자바에 स्वामी ये ठीक लाई भाई स्वामी मैया से आबाजा नयन 집어 가만 좀 집어 거다 서 거다 서 이거 아예 원나가 아예 라칸과 아니 라칸과 아니 छोरबोरा शी सायखर जाग्रा होननानै गामिनि मानसिफ्रा मुगैबाय आंखौ हालिया सहायनो लायो स्वामी सेखौनो जाग्रा होननानै मजा मोनबाय आङो सातजन हौवानि रान्दि जाबाय आङो खाफाल गाज्रि जिबौ गोनां मा फाफि मावनानै गन्थं जिबौ सिलेगा इसोरजों हालिया आंलाय हालिया आंलाय स्वामी मा खालामबावनो जाखो आंलाय मा खालामबावनो जाखो आंलाय मालाय हिन्जावफोरनि गन्थङा जिबौ गैया नामा जिबौआ गैया नामा हालिया स्वामी सहायनो लायाबा स्वामी हालिया सहायनो लायो स्वामी आये राखाबाय स्वामी जिबौ गोनांखौ मोनफैनानै हनै हिन्जाव लोगोफोरा सोरबा आंखौ बुखि रायखुमानोसै बावैनो खुगा सावगारनांसिगोन नामा जेनेबा खुगा गाज्रियाव मोजां मादै गाबनो नांलिया गाबनो नांला मादै हामा थैनाय उदैया जोबनो गैखा दुख सुखा जोबनो गैया मानसिनाव दा थैब्ला उजियो दा बेखायनो आङो रायजोफोरखौ लेंना नायनोसै आं नंगौमै
नैबे सानखौनि मोनसे थांदो लेंना लायदो गारफैसै सुवामिखौ गोथै बारियाव थाथ'दो होमबा सुवामि जिबौ गोनांखौ मोनफैनानै बोरैबा जाबाय नोङो सुवामि माबोरै गारि मावनांगौ जाखो देखायदो खालामनो आंखौ गाज्रि खालामनांगौआय आं नांलिया आंनि नांलिया हौवाखौ लाला आं बे उनि खाथियाव सादोम जाखाबाय रावबो हिनजाव मोजां सादोम फिसाइ थैजाबाय होनानै मजा मोनबाय मजा मोनबाय